खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों सनालेखा बरगयारी। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। दानिया बिथांनि खन्थाइखौ जों जागायलांसिगोन। खन्थाइनि मुं खोमसि। जिउनि लामायाव दं गोबां जेंना जेंसि, दावराव दावसि दं, दावबायनांगोन नों। दुखु दाहा खोमसि लामायाव, सोरनिबा जिउआव सोरां दंब्ला, नाथाय सोरनिबा जिउआव दुखुल' दं। नाथाय खोमसियाथ' थाखायो, जिउआव गोबां साननाय, मिजिं, सिमां रनसायो, नाथाय सिमाङा सिमांल'। गासिबो मोगथाङाव जाफुङा। मोनफुङा बिदिनो जायो मानसिनि सुबुं माहारिनि जिउआव। दुखु दंब्ला बिदिनोसै दुखुआ। समजों लोगोसे सुखुआबो दं, बेबायदिनो जायो गासैबोनि जिउआव। सोराङाबो थाया, इसोराबो सोरजिदों जेला। सान हर आरो अखाफोराबो बेबायदिनो सोरां आरो खोमसि थायो। थिग बिदिनो जायो, मोननैबो मानसिनि जिउआव थाखायो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।